Actually. Hello. मा खालामनो नागिरदों? भिडिअ गायनो नागिरदों। मोजां होनना। रिल्स गायनो नागिरदों। रिल्स? महाय? ड्रप दुब्लियाव। ओमफ्राय मा होनदो दे आंनि चेनेलाव। आंनि चेनेलाव नोंथांमोना मा बुंदो। नोंखौसो गावासो होनलाबायो। आं लालायखादो। नों बानायनांगौ दे दिनै ब्लग भिडिअखौ दे आंनिखौ दे। अके। Yes. नों बानायगोन? Yes. बानायाबालाय? बानायलै। नै देलायखाजोब्बाय लोगोफोर दा रेडि थुदो नायनिबा। आंनि इन्स्टायाव नाय होनदो। आंनि इन्स्टायाव नाय लोगोफोर थुदो नायनोसै दें। थांगासिनो जोङो ना? Yes, थांगासिनो। सोर दं? दादा ब्रिटिजों आंजों। ओमफ्राय आब' मुहि दङ। ओमफ्राय आनि रुखि दङ बिसोर थांगोन। बिसोर थांग्रोबाय। ओमफ्राय सिगैनो नागिरदों। लामाया नै हाग्राबारिजोंसो थांगोन ना जोङो ना? हाग्राबारि। दा नों आंजों माला समान जाबावगोन? आङो? नै आंजों महाय थालाङो नोङो? आङो? माला समान जाबावगोन नों? माबा 5आवनो। नों मा क्लास? आङो 2 एबा 3 मोनसिगोन। नों मा क्लास मोनखो? आङो एबार 3 मोनसिगोन आं 2 मोनबाय। गाहायहाय आंनिफ्राय थालांनो खोमा। नै आङो नाय अबहाय थालाङो नायलाय आंजों। ओरै लामाया ओरैथिं थांलाना नोंथिं थांसैना? अबेथिं? थौ बुहुदाव नै। थांसै नायलांबाय थादो। हेल' गाइस, नै जों थांगासिनो। आंखौसो लाबोबाय केमेराया नायलाय। आब'मोना थांगासिनो दुब्लियावसो जोङो। हनै मावजोब्बाय भिडिअ'आ मोजां जायाखै। नै दुब्लि गेजेर थांसै आरो जों खस्थ' मस्थ'यै। मेकआपआसो गाजोबसिगोन आंना। नों मेकआप फुनदोंखाय? पाउडार फुनदों? पाउडार। नोंनाव मेकआप दं? आब'नो फुनदो मा? आफा गोजौ गाननानैसो आंना गिदिर नुदोंलै आङो। नङाबा आङो मोजां नोरैला आंथ' लानानै देखायनो आं नोरै सारनांगौ नोरै। आयौ जोंनियाव गजोब्बाय लोगोफोर। मोजाङै बानाय दे थाबायलाय भिडिअ बानायना। दा बिदि नङा। बहाय बानायनो? बारा सान्दुङाव थानो हायालै। अबहायथो? आं साइकेलावसो थांगोन। साइकेलाव? एथ' गरमाव। बैयाव साइकेल दंना। औ नै आसोलफ्रा। नै नैबे फुख्रि जोंनि। नै दैयानो गैया। नै दैयानो गैया। दार' हाखरावसो गासोमगोन आं। गिदादा हमफै। नै आसोलफोरा फैगासिनो। सिथिं गानो नागिरो बिदि नाहरफबो। ओइद दानहरलै आंखौ बारबा। हेल' गाइस, नै जोङो दै गेजेर थांनो नागिरबाय। ओमफ्राय दैयानो गैथायखाया। आयौ आं बानायहैनो हाया दे आं। आयौ कि करिसे मानि कुये। या माब्लानिफ्राय जाजेनामोन दे। हाग्रानि खिथानांगौ बे हाखर गेजेरावलाय। जोंनि हाखरावनो ओंखारबाय जों। जोंनि बे ओंखायनो। रायजोनिसो नामा बावदों। रायजोनिसो जाम्बि। माब्लानिफ्राय जाजेनामोन। दुब्लि। नोंथाङा माबायदि मोनखो भिडिअ बानायखांनानै? मोजां मोनदों। अबहाय नुगोन भिडिअखौ? इन्सटाग्राम।
बैयावहाय थांनो होदों दा बैयाव बिफाङाव ना थ' खाथिसो बांद्राय गोजान नङा थ' नोंसो लिंदों गाबलाबायनो आरो गाबलाबायनो नागिरोब्ला गाइस बे गाबलाबायनो नागिरो एसेयावनो गाबो नङा नों दालाय एसेयावनो गाबा नों गाबखौ नङा गाबखौसो गाइस गाबखौल' होनहर बेखौ दानि सोरबा माबा माबि होनोबा गाबगोन बे नों गाबा दालाय आहा मोनफैग्रोबाय नै बिफाङाव बिसोर दाबो मोनफैया आहा मोनफैग्रोबाय नै दुब्लि गेजेरथारावसो दङ बेबो दाबो सफैया लामायानो होथेबावनायसो नै माथो थिख्लि बानायखांबाय हो माबायदि मोनखो बहाय नुगोन इन्स्टा नामखौ होना होगोन ना इउटुबाव ना बानायखांबाय ना थांसै ना न'आव माबाखांबाय बानायखांबाय खेबखांबाय न'आव थांसै दा फंबाय बिनानावमोन नै आंना बसआ खाट्रा थांसै दा न'आव लोगोफोर मोजां मोनदोंबा भिडिअखौ माबे लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय माबायदि जादों खबाइनो खोन्थाहर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा मा खालामनांगौ होनदों भिडिअखौ लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ आरो गाज्रि जादोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय गोबोरखि दं जानला मोनलासो मिथिबायना गथ'आ थांगासिनो दा न'आव थांनोसै नै बैयाव फैदोंमोन ना ओमफ्राय थांनोसै दा न'आव आइदै हनै बुदा आसोल मा गामला बिथां हेलो गाइस मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालाम भिडिअखौ बायनो आरो भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन आरो गोदान भिडिअ खालामलायसै दा मोनायावबो खालामसै दा मोनायाव खालामो नामा माबा भिडिअखौ बिदिनो थाब लाबोबाय थागोन होन भिडिअखौ दा थाब लाबोबाय थागोन आरो सप्ता खनसे लाबोबाय थागोन दख'ना गानासै आङो फुबाय होमबालाय भिडिअखौ बायनो दोनथ'सै ना होमबालाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय मोजां मोनोबा कमेन्ट शेयार खालाम आरो गाज्रि नुदोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे होमबालाय बाय बाय आरोबाव बिबिफोर टाटा माबे बिबिफोर टाटा I love the keeper टाटा kata sơ langau sơ thu lagai kotro thu aduh mengsibbaयना bos जों नै आहा bos जों नै bos जेबो गानाखै लोगोफोर आं जेबो गानाखै नै